Bos, mayo. Budan Suki. Neng lai. Mayo. Suki. So जों दा Suki थांनाय जोंनि नैबे कलेज खाथियावनो जों दा जमा जादों आरो ना मानसिफोरा बेहाय स' नोंथांमोना पुरा नायलांदो भिडिअखौ आरामसेनो हाय बोल एक बार हाय बोल हाय बोल तो उधर है सब लोग अभी जाने वाला है हम लोग सो गाइस थांसै जोङो नै जिखिनि हायो नोंथांमोननो खिथिलांसै Oh भाई, so जों दा लामा आन्दायदों आरो ना इथिं नंगौना नङा जागासिनो दं ओमफ्राय दा नायनोसै देखायासै एइटासो दं आरो so जों दा नैथि सफैबाय मा गामि होनो इखौ मिथिया आरो ना दा सहैबाथाय आराम खिथिगोन आं नोंथांनो लामायाव ससे ओरैनो हानायखिनिखौ जि हादो बानायलांगासिनो दं ओमफ्राय थांसै आरो ना खेबसे थांनानै मारै नाङो जायाखै guys, नै जों माने मा जायगायाव फैखो मिथिया आरो ना पाग्ला दैमा ना मा होनो बेखौ स' जायगाया ओरै आरो ना दलं सलं बानायबा ओरैनो मोजां जागोन दा ओमफ्राय लामानि थाखाय बहुत प्रब्लेम इयो दै गोजा आरो ना खना दाबो आधाखौनो नाङाखै आरो ओमफ्राय थांनोसै बाय मोजां जिखिनि नुयो माने I mean जों जिखिनि नायगोन बेखिनि खिथिगोन आरो ना जेसेबां हायो दा आरामनो लालांबाय थानोसै नोंथांमोननि गेजेराव माने भिडिअ दा बेसेबां गोबाव जागोन बेखौ मिथिला आरो ना ओमफ्राय स' नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो फुरा नायलाङो मोजां नाङोबा लाइक खालाम शेयार खालाम ओमफ्राय साबस्क्राइब खालामनांगौ आरामनो दे स' नायलांबाय थादो नोंथांमोना आरामसेनो जोंना कुमरिकाटा साइडथिं फैदो ओमफ्राय अफर'डिं गोजा लामाफोरा स' दा दलं बनायनायबा मोजां जासिगोन आरो दलं बनायबाथाय मैदेर फिसा नै मैदेर फिसा नै होनबा गुसुं बाल gila no gusi no so guys जों बया निंबाय आं नोंथांमोननि खिथिनाय आं मा जायगायाव दं दा स' नायदो नै इमान गोजौ गाखो सायाव फैबाय दासो नै जि गोजौ गाखोफैना बहुत नेंबाय आरो ना जोङो दा स' गाहायाव थांफिनदों नै देनजा गाहायखा बेयाव गाखोफ्लाङा लाना माने सायाव गाखोयासो मोनो आरो ना फैबाय स' नोंथांमोननो दा आराम प्लेस खिथिगोन आं दै बोयो आरो ना स्राय स' आवाज खोना फैगासिनो दं आरो ना जिरि बरियानो स' गाइस जों सफैबाय नै नायनो हागोन नोंथांमोना दा मा मोजां भिउ आरो ना सुपारनिफ्राय बे सुपारसिन आरो ना
So I think बहुत दैथार बैगासिनो दं एन दा सान्दुं ओमफ्राय मा बुंनो सान्दुंखौ आं रायनो होनबाबो रायनो हाला सान्दुंआनो जोंखौ रायगासिनो दङ नोंसोर मानो फैनाय होननानै स' ओरैबायदि मजा नांदो फैनानै सुपार आरोना जायगाया ओरैनो नायनो हागोन नोंथांमोना So guys চাই থাকক নাকি চাই থাকক আমার ভিডিওটো চাই থাকক চাই থাকক बहुत मजा प्लेस ओ भाई साहब इसकी डांगर किल अन्थाइफोरा जि गिदिर दङनो बुंनो नाङा आरो इसोर ओरैबायदि मानसिबो थायो दे खायफा जानानै बथलफोरखौ जेरै मेरै गालाङो ओमफ्राय बुख्रुलाबायना गालाङो आरो जाय जादो लोंदो इसोर थिखांना लांखानांगौ आरो ना ओमफ्राय दोनग्रा जायगा दं डास्टबिन होनो इयाव आराम जमा दोननो नांगौ माने जायगाया ओरैबायदि साफा थायो खायफा बेखौ मुजिया दे ओरैनो जाय लोङो लोंबाय आरो मोदोनबायना मानसिफोरा ओमफ्राय जेरै मेरै दोनलांबाय आरो न' ओरैनो खालामो मानसिफोरा बांसिनानो स' ओरै खालामनाङा आरो ना रावबो फायदोथाय साखोन सिखोन गालांफिन जायगाखौ ओरै खालामनांगौ आरो ना सुपाब नांगौ जायगाखौ ओमफ्राय इथिंनो ना सब फट'शुटआव सोलिगासिनो दोङो नायनो हागोन वाव दा मान मोजां प्लेस आरो ना जायगाया हिट दैया ओरैबायदि धार आरो ना देन्जार धार दैया बुंनो नाङा दै धारखौ थ' नोंथांमोना सानदो बोरैबा नुदो जानो हागोन नायनो हागोन ओरैबायदि धार जायगाया सुपाब जों दायो दुगैनोसै So guys, दुगैनो फैबाय नै दैयाव Yes! Nah, aku bisa kena Super, sini super sini super Super, sini super Wah guys Super, aku mana bisa mana video penuh video like sekarang share sekarang ada komen follow So guys, moza sampai apa nanti saya lepas tambah moza orang jadi moza nak apa nanti satu lagi api saya mau menang So guys, ang dah dugiखांबाय ओरैबायदि पिसना थार guys जों दा दुगैखांबाय आरोना ओमफ्राय थांसै न'आव आरामसेनो टाइमबो जाबाय 1 आवार्सल'सो टाइम होदोंमोन जोंनो दा मा मजा नोंथांमोना फैयाखैबा फैनो हागोन ओरैबायदि मजा फैनानै बुंथावगोन जाया स' नोंथांमोना फैयाखैबा फैनानै मजा लानो हागोन इयाव guys जों दा बे जायगानिफ्राय थांसै आरोना बरियानो मालाबा फैनाय जाबा फैबावगोन आरोना दा ओरैबायदि मजा नांदो जायगाखौ फैनानै तामाम हाजुवाला मजा स' जों बे जायगानिफ्राय थांसै आरोना दा आरामसेनो जों दा गारिखौ सायाव दोननानै थाबायना फैदोंमोन आरोना इथिंगालै बाय गोजान थाबायना फैदोंमोन जों दा थांफिनगासिनो दं जायगायाव स' गाइस जों दा जोंनि गारि दोननाय आबदायाव सफैबाय ओमफ्राय थांसै आरोना आरामनो नोंथांमोना मोजां नांदोंबा आंनि भिडिअखौ लाइक खालामदो शेयार खालामदो आरो कमेन्ट खालामदो बेखिनियानो स' लोगोफोरा फैजोबाखै दासो फैगासिनो दं बिदिनो ओमफ्राय दा थांसै आरोना आरामनो टाइमबो जाबाय बहुत माने 1 आवार्सनिल' टाइम लाना फैदोंमोन आरोना ओमफ्राय दा थांसै आरामनो नायलांबाय थाबाय हायोबा खिथिबावनोसै बिनि उनाव भिडिअखौ एन्ड खालामसै आरोना
माने खिनांगो हानांगो खिबाय जों दा थांफिनसै आरोना लोगोफोर थ' भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जासिगोन लोगोफोर भिडिअखौ फुल नायदोंबा साबस्क्राइब खालामना होदो थ' थांसै बाय बाय लोगोफोर